सबनिस्रायबो माने आं बेखिनियाव नायबा ओरैबायदि फाग्ला जाखायो आरोना नाय माइआ ओरैबायदि मोजां आयु बेखिनि खनायाव माने ओरैबायदि बरिया ओंखारखादों नायलाय फाग्ला जागौलै बिराद मोजांखा खंखाय खंखाय जाजोब्बाय नै गासिबो इन्टारेस्टिं वाव क्या बात है ना बरिया हेलौ खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं एभ्रिवान वेलकाम बेक एगेन लोगोफोर गोबां दिननि उनावहाय आङो दिनै आंनि नैबे चेनेलावहाय फिन खेबसे आङो फैफिनबावनाय जालायबाय लोगोफोर सम मोना बेखायनो आङो भिडिअखौ बेबायदि माने गोबावैब्लाबो भिडिअफोरखौ लानानै फैनाय जायो आरो स' लोगोफोर आंना दिनै ड्रेसा एसे आलादा रोखोमनि माने एकदम फोथारावसो थांनो ओंखारदों आङो दा स' माइया माने ओंखारनाय बायदि जाबाय आरो ना थ' आवगोलावबो आङो बेबायदि भिडिअफोर बानायदोंमोन बायदिसिना माने माइ साय गायनायफोरखौ ना थ' आङो दिन्थिदोंमोन आरो दिनै आङो एसे माने दिन्थिनो थाखाय लादों आरो ना थ' माइया माबायदि जाखो थ' आवगोलावबो भिडिअ बानायनायखाय आङो दिनैहाय एसे दिन्थिनो थाखाय लादों आङो दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोनहा नायलांनो हागोन आङो बांद्राय माने सम बेबायदि मोना थ' बिनि थाखायनो आङो भिडिअफोरखौ शुट खालामनो हायाखै आरो दिनैहाय एसे बन्द मोनलायबाय आरो ना थ' बेखायनो आङो दिनै एसे फोथाराव बेरायनोसै आरो हासारबो एसे सारगोन आरो ना थ' आङो बे हासारखौबो दिन्थिगोन थ' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय चेनेलखौ सापर्ट खालामनो हागोन आङो फैबाय थानाय दिनफोराव बेबायदिनो ब्लगफोर लाबोनो थाखाय आङो सेस्था खालामगासिनो थ' सापर्ट खालामोब्लानो जाबाय लोगोफोर आङो बिदिब्ला जागायलांनोसै दिनैनि भिडिअखौ एसे गोलाव जायोब्लाबो थ' भिडिअखौ एसे धर्ज हमनानै नायनो हागोन थ' बिदिब्ला जागायलांनोसै बे जाबाय हासार लोगोफोर बेलेग जेबो गैया बेवहाय इउरिया दं नै आरो सयेल आरो ना थ' मिक्सार खालामनानै लाखाबाय बेखौ आङो दा रुजुनानै लाना थांसै आरो फैगासिनो फोथाराव माइफोरखौ नायदो नै ओंखारबायानो आरो ना थ' आङो दा थांगासिनो आंनि फारसे लामाया बिराद डेन्जार लोगोफोर आङो फैगासिनो नै ओरैबायदि माने एकदम उपाय गैया रुजुनाबाबो जायाना थ' दा माइफ्रा माने बिराद ओंखारनो टाइम जाबाय स' आङो एकदम नै फुरा रुजुनखाबाय आरो ना हासारखौ बारा बुरजा नङा एसे दंमोन माने सारनो दाख्लै माखासेखौ आङो सारखांखाबाय आरो ना थ' दा एसे आद्रा जानानै दंमोन आं दा बेखौ सारगोन स' लोगोफोर आङो एकदम माइबारियाव हाबफैबाय नै बा लामाया माने बिराद डेन्जार आरो ना थ' माइयाबो ओरैबायदि गोजौ गोजौ जाजोबदों नै उपाय गैया थांनांगोन आरो गेजेर गेजेर स' दिन्थिलांगासिनो लोगोफोर आङो हासारखौ सारगोन आरो आंनि माइखौबो दिन्थिगोन आरो ना थ' माबायदि ओंखारदों आरो आवगोलाव आं भिडिअखौ बानायनायखाय दिनैहाय लानानै फैनाय जाबाय खस्थ'बाबो आं एकदम शुट खालामथाबगासिनो आरो ना थ' उपाय गैया स' लोगोफोर भिडिअ नायलांबाय थायोब्लानो जाबाय आङो थांबाय थानि थ' गाइसमोन आङो दा फाइनालि आंनि जायगा माने लकेसनाव आङो दा मोनफैबाय ओरैबायदि माने एकदम थिखिनिखौ आलौजोबनाय बायदि मोनबाय आं एसे गिलिर माने अजन दङ आरो ना थ' आङो एकदम लाखियाखै लागातार फैगासिनो मानसिनि जिबन आरो ना थ' सान्ति गैया मानसिनि जिबनाव मा खालामनो दा मावाब्लाबो मोनजायाना उदै थाइसेनि थाखाय गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो मा बुंबावनो आरो मानसिनि जिबनाथ' आरो फ्रिदम नङाना थ' मा बुंबावनो आरो लाइफआ बिदिनोसै स' लोगोफोर लाइफ स्टाइल भिडिअ फैगोन आयौ माथो एन्जरबो हाबदों फाग्लासो जागोन अरजोब्बाय ओरैबायदि अरफायदों माने एन्जरफ्रा दै गैयाना दा गोरान जादों बेनि थाखायनो एन्जरा हाबदों आरो थ' माइफोरखौ अरफायगासिनो दङ थ' बेवहाय आंना बांद्राय बेबायदि मोजां जायासै माइया माने एसे डाउन जादों आरो ना थ' उपाय गैया एसे अखा हानायब्ला मोजांसिन जागौमोन आरो स' लोगोफोर आङो नै दा लकेसनाव मोनफैबायानो आङो हासारखिनिखौ सारना लानोसै आरो ना थ' ओमफ्राय आङो माइखौहाय दिन्थिगोन एकदम थिखिनि आंना आलौजोबनाय बायदि मोनबाय आं दुब्लि गेजेर गेजेर फैनाया माने ओरैबायदि खस्थ' जायो आरो ना
लाइफआ बिदिनोसै लोगोफोर आरो मा खालामबावनो नायलांबाय थायोब्लानो जाबाय हासारा माने बेनो लोगोफोरनि इउरिया आरो सयेल आरोना बेलेग जेबो गैया खालि इउरियाजों सयेल आङो दा बेखिनिखौ सारना लानोसै एसे प्लास्टिकआव दङ नै आं बेखिनिखौ मारिनानै लाग्रोनोसै आरो ओमफ्राय माइखौ आङो दिन्थिलांबाय थागोन आरो जोबथारनायाव आरो मोनसे फिथाइ दिन्थिनो लागासिनो आङो बेखौबो नायनो हागोन लोगोफोर फाइनालि आङो दा सारखांनाय बायदि जाबाय नै आङो माने सारखांबाय आरोना हासारखौहाय दा थांफिननोसै बांद्राय गरमबो जायासै एसे जोमै खोबबाय माने दिनैहाय एसे फोथाराव आं थाबायगासिनो दं मायाव दै दङ मायाव दै गैया एसे नायदों आंना माने दैनि एसे अभाब जाबाय बेखायनो आङो दै नायथिंगासिनो दा लोगोफोर आङो दिन्थिनोसै लास्ट आंनिया माइआ एसे सिगाङावसो आं थांगासिनो दं माने बेखौ आं गारबोनानै एसे सिगाङावहाय सारफैदोंमोन आरोना हासारखौहाय बिराद दै दङ जायगा जायगानि ओरैबायदि दै आरो आंनिसिम माने सहैयाखै दैया दासिमबो सिगाङाव ब्लक जानानै दंजोबो लोगोफोर आङो दिन्थिलांगासिनो माइखौ एसे दिन्थिनोसै आरोना खस्थ'ब्लाबो सारबाय बिराद गोजौ गोजौ जाबाय माइआ आरो बिखासे जायोब्ला माने हाबनो एसे मार खस्थ' मोनो आरोना थाबायख'नो हाया माइआबो माने ओंखारबायानो आरो दिन्थिगासिनो माइआ ओंखारबायानो नै लोगोफोर नायदो नै बरिया बिदाङा ओंखारबोबायानो नै खंखाय खंखाय जाबाय आरो वाव बिराद बरिया ओंखारखाबाय नै एकदम बेरस्रावजोब्बाय आरोना गासिबो ओंखारजोब्बाय बेखिनि ओंखारनाया मथा मथि आंनियानो आरो नै बरिया ओंखारदों माने मोजाङै थाजोबोबा माने 20 मना गेरेन्टि आरोना बिराद बरिया थांगासिनो एसे दिन्थिबाय आरोना गायनायखौबो माने सिगाङावहाय होदोंमोन नालाय नायदो नै बिराद बरिया ओंखारजोबखाबायना बिराद मोजां नाङो आरो माने खस्थ' खालामनानै मोजां जायोबाथाय इन्टारेस्टिं मोनो आरोना खस्थ'नि फल माने मार खस्थ' खालामनांगौबो जायो उपाय गैया नै बिराद बरिया ओंखारजोब्बाय दिन्थिलांगासिनो नै वाव एकदम ओंखारजोब्बाय आरोना लोगोफोर आङो दिन्थिबाय बेखिनियानोमोन लोगोफोर आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नै आङो दा माने एकदम माइबारियावनो दंगासिनो दं भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै लास्ट आरो आं एसे फ्रुइट माने थाइहांलायबाय ड्रेगन फ्रुइटखौ एसे दिन्थिगोन बिराद बिबार लादों बेबो लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन नै आङो एकदम माइबारिनिफ्रायनो माने थांनो गोसो गैयि बायदि जानानै दं आरो दा बिराद मोजां नायबाय थानो नै ओरैबायदि समायनाखाना नै बिराद मोजां नुखायो बेखिनियाव ओरैबायदि बरियाखा आरो नै वाव लाजाया बिउटिफुल लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनोसै आरो आङो फ्रुइट्सखौ दिन्थिगोन क्लिप्सखौ होना होगोन नायनो हागोन वाव बेयावबो नै बारसे बिराद बरिया आरो दंबावो नै देरबायानो आरोना बेयो देरबोबाय समायना ड्रेगन बिबारनि थाइनो लालायबाय आरो बिराद बरिया नै बेयाव बारनै दङ नै आरो नैबे देरबायानो एसे नै ग्रथ जाबोहांबाय आरो नै बिबारा ओंखारगासिनो लाइन लाइन बिराद बरिया बिउटिफुल थफा थफा जानाया माने ओंखारजोब्बाय आरोना नै बिराद बरिया बेयावबो बारसे दं नैबे बारसे बे रिजेक्ट जासिगोन नामाथाय आरो नैबे नै थफा थफा बेबायदि बिबार लाजोब्बाय आरोना आरो नै बिराद बरिया बिबार लाजोब्बाय आरो नैबेयाव नै बारसे फिथाइ गोबांथार बिबार लाजोब्बाय नैबेखौ एसे थाबैनो मोनजासिगोन बायदि मोनबाय आं नै बिराद बरिया देरबोबाय ग्रथ लाबाय बियो नै बरिया देरदों आरोना आरो नैबेबो देरबाय नै वाव
बेखौ मोनजासिगोन थाबैनो नै आरो बारसे बिबार लागासिनो बेहाय बिराद बरिया समायना आरोना बारबाथाय बिराद मोजां नुसिगोन बेखौ वाव नै आरो गोजौआव दंबावो थाइसे नै बिथिं नै बेखौबो मोनजासिगोन वा बरिया